थांसै दे थादो बाय बाय गारि जायगा जानाय सिबां फैजोबखायो मानसिफ्रा गिजालाय दा आरो गिजाबावथ' जाया आरो मानसि बुरजा बुरजा फैयोलाय होननानै गुजुनाय जादोंलै लोगोफोर बैसागुआव मोसानो दासो लामा मोजां मोननायखायसो बानायबाय आङो दा एसे खिथाखालांगोन र' लामाया देन्जारखा अखा हादों नै अखा हादाननि लामा सिसि ब्लक जाजोब्बाय मालाय साफानो दानोबा मबाइल हमग्राफोरा मेरला ओंखारगोन जोंहा अखा हाबावसिगोन नै बिराद खोमसि जाबाय रुपबारि ना खोमसि रबिबारसो गोलैदों माथो हा बिजनि रायजो मोनफैबाय बर' बाजार ओइथिं थांबा ना बर' बाजार कामारगुरि आलासि दं आलासि थाबासो थांनांगौमोन साल थांना मा जानोसै बर' बाजारनिफ्राय फुट थाबायलांदों जों न'सिम बिगुमायाव फैनाया मा जादों मोनसे दैखं थांदों मा जादों गाजोबलाबायनो मा जादों मा जादों खिथाया अब थांनो आनैनाव आलासि जाहैनो ना र' दद' मोनजासिगोन ना दिनैसो दद' मोनजासिगोन ना बाबु सानब्रैनि उनाव दिनैसो दद' मोनजासिगोन ने दा बुरजा जागोनलै ने जा ओ जेबावदों मालाय बिबारा संग्राफोरा सा मोनलोंबाय नै सा अमा जानानै उन्दुलायबाय बालाय नै ओइ जि फन रायलायगासिनो सासे आलासि जाग्राया माइब्रा लोंखांबाय लायासै माइब्राबो लोंखांबाय अमा बिबु बिथैजों नोंखाय सानगोन आरो देखायासै नालाय नोंखाय सानगोन दा मालायानो नालाय जि गोलाव जाबाय आंना थान्दा बानायनोसै गिदिर लानो मायावबासो थाखायो गोलाव खाथार जाथारदों ओरैसो जानांगौ नै मालाय जि गिदिर थायखादों जुमब्रा इरासो गोरलै ओमफ्राय नैबे थाइथामाबा मानो इसिबां आगथिया नै थायो मालाय बे थायखादों ओमफ्राय थायनाया ख्रि ख्रिनो दालिमबो दंलायबावोसो दालिमा मोजां जायालै ना माबानायफ्रा मुलि होबाथाय फिसा आंबो गान खोन्थाबाना निजिनिबाबो गाननो हाया आंबो गिदिर खालामनो हायाबोहाय गोजौद्राय नालाय जानो थायखाबाय थायो खोमालै बियो मेसेङावनो थाइथामल'सो थाइब्रै ना थाइब्रै उदै मोनानाबो बिदि थाइदों नोंसोर रायसनाखै थायो बिसिनाबो उदै मोनाबो ओंखाम संग्राया ओइ जिबसोलां
Sedang gelidang. Foto kebai. Foto kebdang dah, foto kebai ne. Foto kebnai ke mici bau sih ya. Abu ada miau be, abu ada mia. Abu ada miau be. Iya, biar macam mana dah. Ba. Nang jagan. Babu. Foto kebna, foto. Ini. Unjul lah, kita unjul lah. Enggak. Unjul cuma lah datang tu. Enggak. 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 Ya undu, ya undu. Ada me. Hah? Sudah. Sana. Tadi bang nih. Deh, tha deh, tha. Hai thang đi lá gần chưa? Đừng lá gần chưa? Bà buru dah? Bye em. Thằng sudah, tha dah. Bye bye. Đi mà mình phải bên này đi mà nó sao đứng mà lẹo khoan này. Nó giàu thật nào bộ? Nó giàu thật. Thôi xuống lấy ra mà lại. Mình ra làm được. Ya đi, mà đi xíu sẵn đi gì? Đi. Ôi tôi rồi bự. À bra. Mình đó phòng mình với cái phần này chỉ là ghê rồi đó. Đi à bữa khai xin nè. Mà lại nó sao dah? Oh, Zeta. Sang. Bazar khabar lagi. Baraba, sih macam kak usul mana? Mà liếm mắt khá nó khỉ à? Nuôi nuôi chuyện tin. 50 tahun dulu. Oh,